गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोबावैब्लाबो मागो फोरबो आरो गोदान बोसोर 2025 नि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जों फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय नैबे रादाब बिबुंसारखौ लानाय जादों। दा आं जाबाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि मुस्रि रन्जन रामसियारि आरो बाहागो लाबावदों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि बिथां सुनिल मोसाहारि आरो नदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिलिफां नार्जारि आरो नदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना। दा जि मोनसे बाथ्राखौ लानानै जोङो दिनैनि बे रादाब बिबुंसारखौ लानो नागिरदों बे जाहैबाय थांनाय नैबे बोहैथि दाननिनो 13 अक्ट'आव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सोनाब गहपुर दख'राया सेथि आगु मागो फोरबो फालिथाय खुंदों आरो बेनि गेजेरजों बिथांमोना गोदान आरो गोजाम बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे बे फालिथायखौ लादों आरो बिनि गेजेरजों जि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगु बिबानगिरि बुद्दिराम बसुमतारिया थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै माखासे आरजाथावै सोंखारिजाथाव माखासे बाथ्राखौ बिथाङा बुंनायनि थाखाय जोङो दिनैनि बे रादाब बिबुंसारनि गेजेरजों जोङो फंनैसो बाथ्राखौ जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। दा जि मोनसे हाबाफारि लानानै सोनाब गहपुर दख'राया नैबेबायदि आरजाथावै रावखौ बुंनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बुद्दिराम बसुमतारिखौ खाबु होबाय। बिनि थाखाय जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायबाय। मानोना बे हाबाफारिखौ लानायाव दख'रा आफादा जिल्ला आफादनो जेबो इनफरमेसन होआखै बा गनायथिबो लायाखै। बिथांमोना गावसोरनि गोसो बायदि साननाय बायदियै बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे नैबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनि खाबुखौ बिथांमोना खालामनानै होदों। दा जियानो जाया मानो बुद्दिराम बसुमतारि बिथाङा दानि सोलिफु आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ बुंदों जे जिरायथ'नांसिगौ, जे गोदान फैबाय थानाय टेलेन्टेड गथ'फोरनो मावनायनि स्कपखौ होनांगौ होननानै बिथाङा बुंदों। दा बे बेसलेस ओंथि गैया। दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ एडभाइस होनो सोर? दा बिथाङा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि एडभाइजारबो नंला। बरन्स बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों गोलाव समनिफ्राय सोंखारिबोबाय थानाय सासे बेक्ति आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथा जाजेननायनिफ्रायनो बिथाङा बे एकर्डनि माखासे बेरेखा बाथ्रा बिथाङा बुंबाय थाग्रा सासे बेक्ति। दा बेखौ जोङो मालाबाबो जों गनायनो हाया जे बिथाङा बुंनाय एडभाइस बायदियैसो जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलिगोन, बे माब्लाबाबो जानो हाया। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा सोलियो गावनि मोनसे संबिजिरनि जि दफाफोर बेखौ लानानैसो सोलियो आरो लोगोसेनो हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सान्थौ आरो सानस्रि बेखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माखासे हाबाफारि बेयो जायो, जेराव हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे सिमां बिनि थाखाय जि मावनांगौ हाबाफारिफोर बियो बड'फानि होलांनाय सान्थौ आरो सानस्रिनि जि मोनसे रोखा बेरखांनाय। दा बेयाव जेबो गोनो गोथो गैया। दा बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ। दा बबे एंगोलजों बिथाङा नुहुरखो जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियारि आफादाव हाबनानै दङ? दा बियो बेसलेस बाथ्रा। खारन 2020 मायथाइयाव मोनसे एकर्ड जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै
फ्रेक्सन आरो आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टनि गेजेराव जि मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जि दफाफोर लाना फैबाय दा बेखौ मावफुंनांगौनि सार्थआव सम सम राजखान्थियारि हानजाफोरजों एबा राजखान्थियारि दैदेनगिरिफोरजों सावरायनाया जायो आरो जादों आरो बेखौ खालामनांगोन नङा माने राजखान्थियारि गोहोनि गेजेरजोंसो बेखौ जिहेतु सुस्रांनो हायो एबा राजखान्थियारि मोनसे मावफारिनि गेजेरजोंसो जिहेतु बेयो दफा मावफुंनाया जायो दा बेखायनो जों मोनसे सम सिमा जोंनो जिहेतु होदों मावफुंनो थाखाय बे समसिम जोङो नेनांगोन गासैबो माने दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' हारियानो दिनै नेनानै दं जे माने बे जि मोनसे एकर्ड जाबाय बेयो मावफुंजागोन दा बेयो जुदि मावफुंजायाबा आल्टिमेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बेखौ माने लाखागोन दा बुद्धिराम बायदि फौसालिया मानसिया बुंबासोदि दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन बेयो माब्लाबाबो जानो हाया मानो होनब्ला थांनाय जि 1993 मायथाइयाव BSc एकर्ड जाबाय बिनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिनदों आरो बिनि उनाव 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जाबाय दा बिनि गेजेरजोंबो जिहेतु बर'फोरनि जेंना जेंगोनाया सुस्रांजाया बा जेंगोनाया सुस्रांजायासै फिन दुलाराय बर' फरायसा आफादानो सोमावसारनायखौ जागायफिनदों दा जागायनायनि उनाव 10 बोसोर सोमावसारनानै जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जाबाय दा नैबे समावबो जोङो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि माखासे समखौ जों नेदों बा दुलाराय रायजोआनो बर' हारियानो नेनानै दङ जेब्लानो नैबे मोनसे एकर्डआबो मोजाङै मावफुंजायासै लोगो लोगोनो मोनसे सम फैगोन समानो खावलायगोन जे दुलाराय माने हारि नाङैनो मोनसे जावरिखांनाय जाय जावरिखांनाया आलादा रायजोनि सोमावसारनाय जागोन दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां जेरै दैदेनबोदों एखे रोखोमैनो एखे स्पिरिटजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिनगोन दा दिनैनि समाव बुद्धिराम बसुमतारी बायदिया बुंब्लासोदि सोमावसारनायखौ खालामफिनगोन बे मालाबाबो जानो हाया दा बिथांखौ जों जुदि बेक्तिगत हिसाबै नायनो थाङोबा बिथाङा ओरैबायदि जे बबेबा मोनसे राजखान्थियारि दोलोजों फिसिजानाय सासे सैमा बायदि जायखौ जोङो बुंनो हायो जे सैमानि लानजाया हासुङाव जेसांखि सोना दोना मानो बिनि लानजाया मालाबाबो सिदा जानो हाया दिनै गफुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानदोंमोन जानो हागौ जे मोनसे माने हारिनि खामानि मावनो बिबान लानाय लोगो लोगोनो मोनसे खौसेथि मोनसे परिबेसखौ नांगौ एबा आबहावाखौ नांगौ बे नोजोरजों जानो हागौ बिथांमोना गोदान आरो गोजाम बिबानगिरिफोरखौ लानानै नैबे मोनसे हाबाफारिखौ लादोंमोन जानो हागौ बे लानाया नाथाय मोजाङानोमोन नाथाय बुद्धिराम बिथाङा जिबायदि मोनसे आखलनि मानसि दहाय एसे आगोलाव बुंनाय बायदि सैमानि लानजाया हासुङाव जेसेबां सम सोना दोना मानो बे मालाबाबो सिदा जाया होननाय बायदि बुद्धिराम बसुमतारीनि जिथु रावफोर बेयो आरजाथावै माने रावफोरानो ओंखारबाय दा बेखौ जों थोंजोङैनो सोंखारिदों आरो जाहाथे उननि समाव नैबायदि जाथियाव गोजोन गैयै मोनसे माने बाथ्राफोरखौ बुंनाय बा सोमजिहोनाय थुनज्लायबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदि बायदि रावजों सोंखारिनाय आरो लाजि फोनांनाय रावजों बुंनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारिनाय लोगोसे जों बेखिनिखौ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया।
मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।